हेलो फ्रेंड्स खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायबाय दा नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे इम्पोर्टेन्ट आपडेट्स लानानै फैलायबाय दा जोंहा आबादारिफोरनि थाखाय मोजां खौरां फैदों जायफोरा आबादारिफोर राङारि अनसुंथाइ मोनो नङा होमबा नोंथांमोनाहाय दा पिएम किसाननिफ्राय मोजां खौरां सफैदों आरोखि दा बे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा पिएम किसाननिफ्राय जोंहा 19थि किस्तिनि फैसाखौहाय जोंहा 19थि किस्तिनि रांखौहाय जोंहा मोननो थांगासिनो दङ दा आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरावहाय रांखौ माब्ला मोनगोन 19थि किस्तिनि इनस्टलमेन्टनि फैसाखौ माब्ला मोनगोन आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामलायगोन दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय दा जोंहा रांखौ माला मोनगोन होनोब्ला आं दाख्लि बावैसो भिडिअ खालामनानै लाबोखादोंमोन दा नोंथांमोना नायनो हागोन बेयावहाय आं दाख्लि बावैसो भिडिअ खालामनानै होखादोंमोन नङा होमबा लोगोफोर दा नोंथांमोना फेब्रुवारि नङाब्ला मार्चनि गेजेराव मोनगोन होनदों बेवहाय अफिसियेल फोसावखाबाय आरोखि जोंहा ओमफ्राय जोंहा बोसोराव बेसेबां मोननाय जायो 6,000 मोनो नङा होमबा लोगोफोर मास मोनब्रैजों खेबसे माने बोसोरावहाय जोंहा मोनथाम किस्ति मोननाय जायो फार्स्ट किस्ति सेकेन्ड किस्ति थार्ड किस्ति बेबायदि मोनो आरोखि 2,000 करिया दा नोंथांमोना फेब्रुवारि नङाब्ला मार्चनि गेजेरावहाय 19थि किस्तिनि रांखौहाय मोननो थांगासिनो दङ दा नोंथांमोना बे रांखौ मोननो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन माखासे खामानिखौ मावना लाथारनांगोन बे खामानिखौ मावब्ला नोंथांमोना रांखौ मोननाय नङा आरोखि दा नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लाथारनांगोन आरोखि गासैबो दा नोंथांमोना बे खामानिखौ मावनो थाखाय आङो खिन्थाहरगासिनो दङ नोंथांमोना मा खामानि मावनांगोन दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा आङो पिएम किसाननि अफिसियेल साइटआव थांफिननि दा आङो अफिसियेल साइटआव फैफिनबाय दा नोंथांमोना मा खामानिखौ मावना लाग्रोनांगोन रांखौ मोननो थाखाय आं स्टेप बाय स्टेप भिडिअनि प्रसेसजोंहाय खिन्थाहरबाय दं दा नाम्बार 1आवनो मा खालामनांगोन जोंहा EKYC खालामना लानांगोन दै लोगोफोर नोंथांमोना EKYC खालामना लानांगोन बेखौ खालामनो थाखाय नोंथांमोना EKYC यावहाय क्लिक खालामना होबानो जाबाय गावबा गावनि मबाइल क्रोम ब्राउजारावहाय नोंथांमोना पिएम किसान सार्च खालामनानै वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना EKYC आव क्लिक खालामना होदो खेबसे आं दा बेवहाय खेबसे क्लिक खालामनानैसै बियो नाम्बार 1 दै लोगोफोर नाम्बार 1 कन्डिसन बियो आङो फारि फारि खिन्थालांगासिनो दं नोंथांमोना EKYC आवहाय क्लिक खालामना होदो आरोखि दानिया नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुदों जानांगौ दा नोंथांनि आधार नाम्बार बिदों आरोखि बेवहाय ओमफ्राय नोंथाङा बेहाय आधार नाम्बारखौ होदो दा आं बेवहाय आधार नाम्बारखौ होनानै आङो सार्च खालामबाय दाना सार्च खालामनायनि उनाव बेबायदि फैबाय आरोखि EKYC इज अलरेडि डान जायफोरना EKYC कमप्लिट जाखाबाय बिथांमोननिया बेबायदि देखायगोन ओमफ्राय जायफोरना EKYC होआखै नोंथांमोननियाहाय EKYC इज नट कमप्लिट बेबायदि देखायनो हागौ आरोखि दा नोंथांमोना EKYC खौ नाम्बार 1 आवहाय खालामनानै लाबानो जाबाय बे गोनांथार नाम्बार 1 दानिया जोङो नाम्बार 2 प्रसेसआव थांनि दानिया लोगोफोर जोङो नाम्बार 2 प्रसेसआव थांनि दा जोङो नाम्बार 2 प्रसेसआवहाय मा खालामना लानांगोन नोंथांमोना नो इउर स्टेटासआव नोंथांमोना चेक खालामनांगोन नोंनि स्टेटासखौ नायनांगोन नोङो नोंनि स्टेटासाहाय थिगै दंना गैया नोंनि स्टेटासाहाय माबायदि जानानै दं बेखौहाय नोंथांमोना गिबियाव नायना लाग्रोनांगोन दा नोंथांमोना बेवहाय खेबसे क्लिक खालामना होदो दा आं बेवहाय खेबसे क्लिक खालामनाय लोगो लोगो बिनि इन्टारफेसआ बेबायदि फैगोन आरोखि नोंथांमोनहा मा खालामनांगोन नोंथांमोना रेजिस्ट्रेसन नाम्बार दंखायोब्ला पिएम किसाननि आइडि दंखायोबा नोंथांमोना बेयाव होनानै बे केपचाखौ बेयाव होनानै बेवहाय गेट OTP होदो नोंनि मबाइलावहाय मोनसे OTP फैगोन बेखौहाय होनानै नोंथांमोना सार्च खालामबानो नोंनि गासै डिटेल्सखौ मोननो हागोन नङाब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन नोंनाव जुदि रेजिस्ट्रेसन नाम्बार गैयाब्ला नोंथाङा नैबेयावहाय नो इउर रेजिस्ट्रेसन नाम्बार बेवहाय खेबसे क्लिक खालामना होनानै नोंथांमोना मा खालामनांगोन बेवहाय खेबसे क्लिक खालामबाय आङो दा नोंथाङा बेबायदि नुगोन आरोखि मबाइल नाम्बार नङाब्ला नोंनि आधार नाम्बारखौ होनानै बे केपचाखौ बेयाव होदो ओमफ्राय सार्च खालामबानो नोंनि गासै डिटेल्सखौ नुजोबगोन आरोखि बेबायदि खालामबानो जाबाय जायफोरनाहाय रेजिस्ट्रेसन आइडिया गोमाबाय पिएम किसाननि एप्लाइ खालामनाय आइडियाहाय दा नोंथांमोना बेबायदि खालामलांदो आं बेक थांफिननि दानिया आंना पिएम किसाननि एप्लिकेसन आइडि नाम्बार दंखायो नालाय आं बेखौ होबाय ओमफ्राय केपचा क'डखौ होबाय ओमफ्राय OTP फैनायखौ आं बेयाव होबाय ओमफ्राय आङो गेट डाटायावहाय खेबसे क्लिक खालामना होनोसै दा आं खेबसे क्लिक खालामना होनोसै बेवहाय दा नोंथांमोननि इन्टारफेसआ बेबायदि फैगोन आरोखि दा इलिजिबिलिटि स्टेटासआवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय नैबेयावहाय फार्स्टनि अपसनावहाय दा बेवहाय आङो क्लिक खालामसै दा नैबेबायदि ओंखारबाय दा नैबेयावहाय मा होनदों लेन्ड सिडिं गासिबो येस दङ EKYC येस ओमफ्राय आदार बेंक एकाउन्ट सिडिं स्टेटास येस जानानै दं आरोखि
दा नोंथांमोना बेखौहाय येस जानानै दंजोबो आरोखि नोंथांमोना बेवहाय न' दङब्ला नोंथांमोना रांखौहाय मोननाय नङा आरोखि दा बेवहाय आंनियाहाय गासिबो येस थिगैनो दंजोबो दा आङो जेब्ला PM किसाननि रां सोगोन अब्लानो आंनि बेंक एकाउन्टाव फैसाया हाबफैगोन आरोखि दा नोंथांमोनाबो बेबायदि जानानै थानांगोन गासैबो माबायाहाय लेन्ड सिडिं EKYC आधार बेंक लिंक बे गासैबो बेबायदि स्टेटास जानानै थानांगोन दानिया नोंथांमोना मा खालामबावनांगोन मोनसे खामानि 3 स्टेप नोंथांमोना नाम्बार 3 आवहाय मा खालामनांगोन आं नाम्बार 3 स्टेपखौ खिथाहरनि नोंथांमोननि गेजेरावहाय दा नोंथांमोना नैबेयाव होनदोंना इफ इउ हेभ अलरेडि सीडेड प्लिज क्लिक हियार टु चेक आधार सीडिं स्टेटास नोंथांमोना आधारजों बेंकजों लिंक दंना गैया स्टेटासखौ नायनो थाखाय आरो लिंक खालामना लानो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन नैबे क्लिक हियार अपसन नुदों नोंथांमोना बेवहाय खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय आं दा बेवहाय खेबसे क्लिक खालामनि बियो बेवहाय खेबसे क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बियो डाइरेक्ट आधारनि उदयनि अफिसियेल साइटआव बियो लानानै थांबाय नोंखौहाय दा बेवहाय बेबायदि इन्टारफेस फैबाय नोंथांमोना बेखौ स्क्रल डाउन खालामथारनानै नोंथांमोना मा खालामनांगोन बेखौहाय नैबे नुदोंना नोंथांमोना लास्ट अपसनावहाय नोंथांमोना बेंक सीडिं स्टेटास नुदों बेवहाय बयबो नुदों जानांगौ नोंथांमोननि मबाइल क्रोम ब्राउजारावहाय नोंथांमोना बेवहाय खेबसे क्लिक खालामना होलायदो दा बेवहाय खेबसे क्लिक खालामना होनाय लोगो लोगो बेनि इन्टारफेसा बेफोरबायदि फैगोन आरोखि बेनि इन्टारफेसा बेफोरबायदि फैबाय दा नोंथांमोना बेवहाय आधार नाम्बार होदो ओमफ्राय नैहाय केपचा क'डखौ होदो ओमफ्राय नैबेवहाय लगइन खालामदो ओमफ्राय नोंनाव OTP फैगोन मबाइल नाम्बारावहाय जाय रेजिस्टार मबाइल नाम्बार बेवहाय दा नोंथांमोना बेवहाय आधार नाम्बारखौ होदो आरोखि आं दा बेवहाय आधार नाम्बार केपचा क'ड गासैखौबो होनानै खालामनो दा आङो बेवहाय आधार नाम्बार केपचा क'डखौहाय होबाय ओमफ्राय दा नैबेवहाय लगइन उइथ OTP आव खालामसै ओमफ्राय आंनाव मोनसे OTP फैगोन आङो बे OTPखौहाय नैबेवहाय होनांगोन आरोखि दा आंनियाव बेहाय मोनसे OTP हाबबाय बे OTPखौहाय नोंथांमोना नैबेवहाय बसायना होबानो जाबाय आरोखि OTP फैदों आंनावहाय दा बेनिफ्राय आङो लगइनआव खेबसे क्लिक खालामना होलायनोसै दानिया नै लोगोफोर कंग्रेचुलेसन इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान बेबायदि दिन्थिबाय बेवहाय दा बेवहाय थिगैनो दं आरोखि नै बेबायदि आधार नाम्बार थागोन ओमफ्राय जाय बेंकआ लिंक बे नैबे आधार नाम्बार जाबाय ओमफ्राय जाय बेंकआ लिंक दं आधारजों बे बेंकनि नामखौहाय दिन्थिगोन बेवहाय इन्डिया पोस्ट पेमेन्ट्स बेंकजों आधारजोंहाय लिंक जानानै दं ओमफ्राय बेंक सीडिं स्टेटास बे एक्टिभ जागोन आरोखि बे एक्टिभ जानानै थागोन आरोखि नैबे एक्टिभ जाथारनांगोन बेवहाय एक्टिभ गैयाबा नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक गैया होननानै नोङो मिन्थिबाय आरोखि दा बेवहाय थिगैनो दं आंनियाहाय दा आधारजों बेंकजों लिंक दं आंनि जायखि स्किमनि जाया राङारि अनसुंथाइ जाया मानो आंना दा फैसायाहाय DBT सिस्टेमनि जोहै आंना फैसाया डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहै आंना फैसाया बेंक एकाउन्टाव क्रेडिट जाफैगोन आरोखि दा लोगोफोर नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै नायना लाबानो जाबाय दानिया जोङो नाम्बार 4 आव थांनि लोगोफोर जोङो नाम्बार 3 स्टेपखौ बारबाय नङा होमबा लोगोफोर जोङो मिन्थिबाय दानिया जों नाम्बार 4 आवहाय थांनि जों मा खालामना लाबावनांगोन रांखौ मोननो थाखाय नोंथांमोना नाम्बार 4 आव मा खालामनांगोन लोगोफोर नाम्बार 4 आवहाय नोंथांमोना सेल्फ स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार फार्मासि बेवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामनानै होदों बे खामानिखौ नोंथांमोना मावथारनांगोन दै लोगोफोर आं बेयाव दा खेबसे क्लिक खालामना होबाय बेफोरबायदि फैगोन बेनि इन्टारफेसा दा नोंथांमोना बेवहाय आधार नाम्बारखौ होदो ओमफ्राय नोंनि केपचा क'डखौ होनानै सार्च खालामबानो जाबाय आरोखि दा आं आधार नाम्बार केपचा क'डखौ होनानै सार्च खालामना नायनोसै दानिया आङो लोगोफोर आधार नाम्बार केपचा क'डखौ बेवहाय होबाय ओमफ्राय आङो सार्च अपसनावहाय खेबसे क्लिक खालामना होलायनोसै दा आङो सार्च खालामना होबाय ओमफ्राय टिक्सआ मिलायाखै लोगोफोर आं खेबसे नायफिननि लोगोफोर नै दानिया बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय आरोखि नोंनि आधार नाम्बार मबाइल नाम्बार बे गासैबो श' जाजोबगोन ओमफ्राय माला रेजिस्टार खालामोमोन बे रेजिस्टार जागोन आरोखि नों माब्ला एप्लाइ खालामदोंमोन बेखौ देखायगोन ओमफ्राय नोंनि स्टेटासा माबायदि जानांगोन लोगोफोर नैबाव नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना नैबायदि स्टेटास थानांगोन आरोखि स्टेटासावहाय नोंथांमोना मा रोखोम थानांगोन होनना बुङोब्ला फार्मार्स हेज अलरेडि रेजिस्टार PM किसान पर्टेल बेबायदि थानांगोन आरोखि नोंथांमोना अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन आरोखि PM किसाननि जायखिजाया किस्ति नोंथांमोना रां सोबानो नोंथांमोना मोननो हागोन आरोखि बेबायदि थानांगोन आरोखि दा नोंथांमोना मिन्थिबाय नाम्बार 4 स्टेजखौबो नोंथांमोना मिन्थिबाय नङा होमबा बेबायदिनि गेजेरजोंहाय दा जोङो नाम्बार 5 आव थांनि जोङो नाम्बार 5 आव मा खालामना लाबावनांगोन नोंथांमोना नाम्बार 5 आव मा खालामनांगोन लोगोफोर नोंथांमोना नाम्बार 5 आवहाय नोंथांमोना नैबे आपडेट मबाइल नाम्बारावहाय चेक खालामना नायनांगोन नोंथांमोना जुदि रेजिस्टार मबाइल नाम्बार गैयाब्ला नोंथांमोना मबाइल नाम्बारखौहाय आपडेट खालामनानै होनो हागोन आरोखि मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनानै होनांगोन दा आं बेवहाय खेबसे क्लिक खालामना होनि
दा नैबेनि इन्टारफेसा बेबायदि फैबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दा नोंथांमोना रेजिस्ट्रेसन आइडि नाम्बार दङ बेवहाय होदो ओमफ्राय गैयाबा नोंथांमोना नैबे न' इउर रेजिस्ट्रेसन नाम्बारा बेवहाय खेबसे क्लिक खालामना होदो आरोखि दा रेजिस्ट्रेसन गैयाबा नोंथाङा नैबेवहाय मबाइल नाम्बार ओमफ्राय आधार नाम्बार सार्च खालामबानो केपचा क'डखौ होबानो मोनबाय आरोखि नोंना बेवहाय मबाइल नाम्बारखौ होदो ओमफ्राय केपचा क'ड बेयाव सिङाव होदो ओमफ्राय आधार नाम्बारजों नायनोबा बेवहाय नोंथाङा मा खालामनांगोन बेबायदि इन्टारफेस फैगोन बेवहाय आधार नाम्बारखौ होदो आधार नाम्बार होनानै मा खालामनांगोन नोंथाङा नैबेवहाय केपचा क'डखौ होदो सार्च खालामदो अब्लानो मोनगोन आरोखि नोंनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ दा आङो बेवहाय मा खालामगोन आंना रेजिस्ट्रेसन आइडि नाम्बार दं नालाय आङो रेजिस्ट्रेसन आइडि नाम्बारखौहाय बेवहाय चेक खालामना होनोसै लोगोफोर आं दा बेवहाय रेजिस्ट्रेसन नाम्बार ओमफ्राय केपचा क'डखौ बे इन्टार बक्सआव होबाय बेनिफ्राय आङो सार्च अप्सनावहाय खेबसे क्लिक खालामना होनोसै दा खेबसेया मिलायाखै लोगोफोर आं केपचाखौ फिन होफिननांगोन लोगोफोर दानिया नै बेवहाय गेट आधार OTP नुदों बेवहाय नोंथांमोनहा बयबो खेबसे क्लिक खालामना होलायदो आरोखि दा आं बेवहाय खेबसे क्लिक खालामना होनोसै दा बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंनियावहाय मोनसे OTP फैगोन आरोखि आधार नाम्बारावहाय दा नोंथाङा बेखौहाय नैबेवहाय बसायना होनांगोन आरोखि बेवहाय बसायना होनांगोन इन्टार आधार OTP इन्टार बक्सआवहाय दा नै फैबाय आं बेवहाय इन्टार बक्सआव बसायना होनोसै दा आङो OTPखौहाय बसायना होनानै नैबे भेरिफाइआवहाय खेबसे क्लिक खालामना होनांगोन दा बेवहाय खेबसे क्लिक खालामना होनोसै दा बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो आधार OTP भेरिफाइ बेबायदि देखायगोन आरोखि दा अकेआव सेरदो नोंथांमोन नुगोन आरोखि दा बे गासैबो मबाइल नाम्बार रेजिस्टार माबाया दं थाजोबगोन बेवहाय ओमफ्राय नोंथाङा मा होनो मबाइल नाम्बारखौ सोलायनोबा चेन्ज खालामनोबा नोंथाङा मबाइल नाम्बार चेन्ज खालामनोबा नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बार गैयाब्ला PM किसानावहाय नोंथाङा नैबेवहाय इन्टार बक्सआवहाय इन्टारनि मबाइल नाम्बारावहाय गोदान मबाइल नाम्बारखौ होनो हागोन ओमफ्राय गेट OTPआव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन अब्लानो नोंनि मबाइल नाम्बारा चेन्ज जागोन आरोखि मबाइल नाम्बारा आपडेट जागोन नोंथाङा फार्स्ट नाम्बारावहाय नोंथाङा बे खामानिखौ मावनानै लाथारबानो जाबाय अब्लानो नोंथांनि राङारि अनसुंथाइ PM किसाननि फैसायाहाय गभर्नमेन्टआ जेब्ला रिलिज खालामो अब्लानो नोंथाङा मोननो हागोन दानिया जोंहा मोनबा स्टेज थांबाय नङा होमबा लोगोफोर मोनबा खामानिखौ नोंथांमोना मावनानै लाथारनांगौ दानिया आं लास्ट स्टेप खिथाहरनि नोंथांमोननो 6 नाम्बार स्टेज नोंथांमोना 6 नाम्बारावहाय मा खामानिखौ मावनानै लानांगोन नोंथांमोना 6 नाम्बार स्टेजावहाय नोंथांमोना नैबे बेनिफिसारि लिस्ट बे खामानिखौ मावना लाथारनांगोन आरोखि नोंथांनि बेनिफिसारि लिस्टखौ नोंथाङा चेक खालामनानै नायनांगोन दा आङो बेवहाय खेबसे क्लिक खालामना होनोसै नोंथांमोनाबो क्लिक खालामनानै नायबानो जाबाय दा बेनिफिसारि लिस्टआ बेबायदि ओंखारगोन दा नोंथांमोना बेबायदि ओंखारबाय आरोखि दा स्टेटखौ सेलेक्ट खालामदो आङो स्टेटखौ सेलेक्ट खालामबाय बिनि उनाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो गावबागाव डिस्ट्रिक्टखौ नों बबे डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो दा आङो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबाय बिनि उनाव नोंथाङा साब डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो साब डिस्ट्रिक्टखौबो आं सेलेक्ट खालामबाय बिनि उनाव नोंथाङा ब्लकखौ सेलेक्ट खालामदो बबे ब्लकनि सिङाव गोग्लैयो ओमफ्राय नोंथाङा नोंथांनि गामिखौ सेलेक्ट खालामदो आरोखि बबे गामियाव थायो नोङो बबे गामि एरियानि गोग्लैयो नोंथाङा बे नोंनि गामिखौहाय बेवहाय ओंखारखागोन नोङो चइस खालामनानै गावबागाव गामिखौहाय लाबानो जाबाय आरोखि दा आं बेवहाय गामिखौ सेलेक्ट खालामना होनोसै ओमफ्राय गेट रिपर्टआवहाय नोंथाङा खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय आरोखि नैबे गेट रिपर्टआवहाय दा आं गेट रिपर्टआव खालामबाय दा नै बेबायदि फैबाय आरोखि बेखौहाय मा होनदों बेनिफिसारि लिस्ट दा बियो मोनसे डाटा रिपर्ट आरो डाटा एन्ट्रि बियो बेनिफिसारि लिस्ट बेवहाय नोंनि गासै नाम लिस्टआहाय नोंथांमोननिहाय फैजोबनांगोन आरोखि बे नोंनि गामिनि जाबाय आरोखि गावबागाव गामिनि बे नाम लिस्टआ बेवहाय श' जागोन आरोखि बेवहाय डाटा लिस्टआवहाय ओंखारनांगोन नै बेवहाय बेसेबांथा दङ नै आं लास्टआवहाय होबाय नै 215 215 जन बेवहाय बेनिफिसारि लिस्टआवहाय डाटा लिस्टआवहाय एन्ट्रि जानानै दं आरोखि अनलाइनावहाय PM किसाननि वेबसाइटआवहाय बेवहाय एक्टिभ जानानै दं दा नोंनि नामाव बेवहाय नोंथांनि नामा बे बेनिफिसारि लिस्टआवहाय डाटा एन्ट्रियावहाय नोंथांना थानांगोन आरोखि अब्लासो नोंथाङा PM किसाननि जायखिजाया राङारि अनसुंथाइ सोआ मानो नोंथाङा मोननो हागोन आरोखि दा मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना बे 6टा मोनद' खामानिखौ मावनानै लाथार नोंथांमोना बे मोनद' खामानिखौ मावनानै लाब्लासो नोंथाङा PM किसाननि राङारि अनसुंथाइखौ मोननो हागोन दा नोंथांमोना बे खामानिखौ मावाब्ला नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौ मोननाय नङा आरोखि दा नोंथांमोना बे 6टा आंनि जायनाखि आं स्टेप खिन्थादों नङा होमबा लोगोफोर बेखौहाय नोंथांमोना मोजाङै फल' खालामनानै खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना PM किसाननि राङारि अनसुंथाइ जेब्लानो सोयो गभर्नमेन्टआ जेब्लानो रिलिज खालामो अब्लानो नोंथांमोना मोननो हागोन आरोखि अब्लानो नोंथांमोना टेनसन खालामनांगौ जेबो गोनांथि गैया नोंथांमोना फैसाखौ मोनखागोनखा दा रोखा जाबाय नङा होमबा लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना दा भिडिअआ जोबोर गोलाव जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो बरिं जाबाय जानांगौ दा आङो बेखिनियावनो भिडिअखौहाय फोजोबनो सानबाय लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर
बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनानै होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो चेक खालामनानै लानो हायो आरो जोबथारनायाव आंनि मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोननिसिम चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान आपडेट्स बे भिडिअनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। थ' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनोसै। थेंक इउ फर वाचिं, नाइस टु मिट इउ, बाय बाय एन्ड टेक केयार।